बसुमतारी बेवहायनो बेखेवगिरि आरो गाहाय आलासि महरै एसे सिगाङावसो बिबुंथि लाखिलांनाय फंबाय डक्टर सांग्रां ब्रह्म फंबाय माने फंबाय जाया एक्चुअली आं बिदासो जायो थेवबो बे लाजिनानै आंखौ फंबाय होनबाय थायो बे खानायाव नायबानो सिनायो खानाया गुजोबनाय ओमफ्राय माबा थाव फोनबाय थायो बे मोना मोनायाव खानाय रज'नायनि आरो लोगोसे बेवहाय जिरायनो हानाय साफ्रोमबो फोरोंगिरि आरो माननि आलासि नोंथांमोन बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय जि आयदाखौ लानानै बेवहाय बुंथिगिरि आलासि महरै आंखौ लिंहरबाय एक्चुअली बियो आंनि टपिक्स नङा आङो बिनि सायाव लेक्चार होफेराखै आरो माने आइडियाबो गैया आङो आफादगिरिखौ बुंहरदों बे फंबाय माथो आयदाया एसे बेलेगसो जाबाय अब्लाबो लेंहरबाय जखन आं फैनाय जाबाय दा फैनायावनो मेन्डेला बिथाङाबो फैफानो नागिरदोंमोन आंजों दाख्लैनिफ्रायनो होनबाय थादोंमोन आं ओमफ्राय दहाय फुङावबो सोंहरदोंमोन प्रग्रामा केन्सेल जाबायलै होनना लाफायाखै आं खारन बिनि आखला बारा मोजां नङा नालाय आंथ' सानबाय आजिखालि मिटिंफ्राव हिन्जावफ्रासो बारा जायो आरो मेन्डेलानि आखला जाबाय हिन्जाव मोजां नुबानो गोसोथोब्रबलाबायो फन नाम्बार लानानै फन हरबाय थायो आंखौसो बदनाम होगोनलै होननानै थगायनानै ब्लक फैबाय दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आङो गोलाव खोथा बुङा दा जोङो सिगारेट पेकेटाव लिरनाय नुयो स्मकिं इज इन्जुरियास टु हेल्थ तारमाने सिगारेट सोबनाया देहानि थाखाय गाज्रि खैफोद गोनां एकदम सिगारेटनि बाख्लायाव लिरनाय दङ किन्तु बेखौ नुनानैनो डक्टराबो सिगारेट सोबो सोबा होमबा डक्टरखौबो सिगारेट सोबनाय नुयो किन्तु सिगारेटनि बाख्लायावनो लिरनाय दङ दे सिगारेट सोबनाया देहानि थाखाय गाज्रि किन्तु नों जि दिनखालि सोबबाय बिनि फिथाइखौ ओइदिनखालि मोना बिनि फिथाइखौ मोनगोन 10 बोसोरनि उनाव 15 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव जुदि सोबबाय थायोब्ला सादा पेकेटावबो लिरनाय दं टबाकु कसेस केन्सार होननानै सादा जायोब्ला केन्सार जायो होनना किन्तु आंबो मालाबा मालाबा जायो मोनथिनानैनो जाजोबो आरोखि नङा होमबा जौ लोंनायादि देहानि थाखाय गाज्रि जौ लोंनानै मोखां बुनानै लिभार बुनानै अनेक फैयो आजिखालि बाजाराव फैया होमबा बेखौ नुनानै किन्तु रावबो जौ लोंनो गिया दा बेबायदिनो हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया बे सोरबा सासे मानसिनि थाखायल' नङा गासिबो जिबिनि थाखायनो बियो खैफोद गोनां दाउमा दाउसा जिब जुनार मानसि दुमसि जेसेबां दङ जिउ गोनां बिसोरनि थाखायनो बियो खैफोद गोनां नाथाय बे खैफोदखौ जोङो दिनै मोनजानाय नङा बिनि खैफोदखौ मोनजागोन जोंनि फिसा फिसौनि समाव दा जियानो जा आंनि जायगाया जाबाय मानास हाग्रामाजों नांजाबफानाय आंनि ओनसोला बेनो हाग्रा नैबेनो गामि आरोखि जों उन्दै समनिफ्राय जोंनि ओनसोलखौ नुबोदों जों जेला उन्दै उन्दैमोन तारमाने दिनैनिफ्राय 30-35 सिगांसो नैबे टपिक्सखौ लानानै सावरायदोंमोन हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया इयुननि थाखाय खैफोद गोनां ताने 20-25 बोसोर सिगांसो बे आयदाखौ लानानै जोंनि जायगायाव सावरायनाय जायोमोन खारन 15-20 बोसोर सिगांसो जोंनि जायगायाव बेबायदि जाथाया जायोमोन किन्तु बियो गैला दा नोंथांमोननियाव सावरायनो गोनां जानाया जाबाय हयथ' नोंथांमोननियाव दाबो दङ दा मामोन आं मा होननो नागिरदों दिनैनिफ्राय 30-35 बोसोर सिगां जोङो मेगनजों नुदोंमोन जोंनि जायगानि ओनसोलनि
आं गामि दरसेनि खोथा बुङाखै दा बिथां सांग्राङा थांबाय थायो जोंनि जायगायाव बिराद गिदिर मोनसे एरिया बे ओनसोलनि 80% मानसिफ्रा 80% नखरनि मानसिफ्रा बे हाग्राबारियाव थुरि एंखोर दंफां नाहा मैहा थाङाब्लानो ओंखाम मोनजायामोन माइरं थफ्ला लानानै 10-15 दिन गाहाम हाग्राबारियाव दंफां दाननो थाङोमोन बेनिफ्राय 10-15 दिननि उनावहाय दैमाजों फोजावनानै दंफां लानानै फैयोमोन बेनिफ्राय जोंहाय बायग्राफ्रा जाहैबाय जोंनि खोलानि पाठशालानि नलबारिनि हारसा मुस्लिमफोर 15 दिन दंफां दानखांना फैनानै बिसोरो बेसेबां मोनो हयथ' 2000-3000 माबा मोनसे मोनो मा खोनायोमोन दाना दंफां दाननो थांखालि दखाननिफ्राय जे बाखि लांबाय सोरबा बे दखाननि बाखिखौबो मारिनो हायामोन दाना बे दंफांजों सोर माहाजोन जादों बै पाठशाला नलबारिनि हारसा बांगालफ्रा क्ररपति जादों खिन्थु जोंनिया बेनो सामफ्रामबो दाननांगौ खारन माइरंनिल' बेबायदिमोन आरोखि बेनिफ्राय बहुदानो थुरि एंखोर थुरिया जाहैबाय मा दा थुरिया हाहैबाय फुङाव बेनिफ्राय दिनै हानायखौ लाबोनानै सान्दुङाव लामनानै दोनबाय मैया हानाय जि लामनानै दोननाय फोराननानै दोननाय बेखौ खाथुबनानै बाजाराव फानहैलायबाय बाजाराव फानहैना फाननो हाबा माइरङा मोनबोबाय फाननो हायाबा माइरंबो मोनबोला बेनिफ्राय मा जायोमोन जोंनि बै समनि लोगोफोर उन्दै क्लास 4, 5, 6 फरायनायफ्रा बिमा बिफाया जेला थुरि एंखोर फाननो थांबाय अब्लाथाय बिसोरो मा न'आवहाय ओंखाम दोआव दै गुदुं होनानै दै गुदुंखौ माइ जिगाबजों फुदुंबाय थायोमोन दाना सामफ्रामबो फाननो हाया जेला फाननो हाया अब्ला मा जाबाय बे गथ'फ्रा बे दै गुदुंखौनो लथासे गाहाम लोंनानै उन्दुनानै थाबाय मोनायाव रानबाय माने अखानायैबो रानबावबाय बोथिनै बोथिथाम रानोमोन बेबायदि अबस्था ओंखायनो साननाया मा जाबाय दानिया बे ओनसोलनि मानसिफ्रा बेनो जोंनि जिउ हाग्राबारियानो बे हाग्राबारियाव जों दंफां दानाब्लानो थुरि हायाब्लानो एंखोर दानाब्लानो मै गावहैयाब्लानो अमा गावहैयाब्लानो जों ओंखाम मोनजाया गतिके बेयो जोंनि जिउ जोंखौ रावबो होबथानो हाया सानस्रिया बेबायदि थारमाने ओमफ्राय मा जाबायमोन आन्दलन बे समावहाय एबसुनि आन्दलन एनडिपिनि आन्दलन बड' मुभमेन्ट आरोखि दा बेवहाय साफ्रासिफ्राबो रावबो थांलिया गिनानै खारजोब्बाय मोनसे जायगायावल' ज' थायो डिउटिबो गैया सरकाराबो आन्दाज लाला आरोखि दा बेबायदि जाबाय बेबायदि जानायनि उनावहाय जोंनि जायगानि माखासे बुद्धिजीबिफोर इन्टेलेक्सुयेलफोर बिसोरो सिन्था खालामबाय बेनिफ्राय मा जाबाय 1992 आव बे मानास हाग्राखौ इन डेन्जार खैफोद गोनां बे मानास हाग्राया जोबसिगोन होननानै सारा बुहुमावनो फोसावबाय थारमाने वर्ल्डआवनो बे मानास नेशनेल पार्कखौ बुहुमावनो मोनथियो बयबो दाना मा जाबाय बे मानास नेशनेल पार्कआ गैला जोबस्रांलांसिगोन आरो बेनि फोजोबग्रा दायनिगिरिया जाबाय बर' जाथिया होननानै फोसावदों 1992 आव बिनि उनाव मा जाबाय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल साननो हनो रोंनाय मानसिफ्रा बयबो ज' जानानै सिन्था खालामबाय जे बेबायदिजों जानाय नंलिया जोङो बेखौ होबथानांसिगोन बेबायदि जाबाय थायोब्ला जों मानसि हिसाबै जोंहाथ' खैफोद दंखायो आरो दिनै जोङो जाथि हिसाबैबो बदनाम जासिगोन होननानै गोबां इन्टेलेक्सुयेलफोर एबसुनि मानसिफोर साहित्य सभानि मानसिफोर बुद्धिजीबिफोर ज' जानानै नै दिनैनि बायदिनो गामि थांनानै रायजो राजाफोरजों रायलायहैबाय जे जोङो मानास हाग्रामाखौ लाखिनो नांगौ जोंहा दायित्व दङ बेयाव जोङो हाबनो नांला दंफां दाननो नांला मै गावनो नांला अमा गावनो नांला होननानै गामि हाबनानै जोङो मोबिलाइज खालामदों बै समावहाय बेनिफ्राय दहाय एसे सिगाङाव रायखांबाय मानास मावजि गिम्बि इक' टुरिजम ससाइटि दादों बे मानास हाग्राखौ माबा खालामनो थाखाय ओमफ्राय आग्रां एरिया ससाइटिबो दादों मोननै ससाइटि बे जोंनि ओनसोलावनो बेनिफ्राय दानिया मानसिफोरखौ हाग्रायाव थांनायखौ होबथाबाय फरेस्टफोरखौबो लेंहरबाय
माने बोथोराबो मोजां फैबाय आन्दलना जोबलांबाय जेन'बा लासै लासै जोबलांबाय बिनि उनाव फरेस्टनि मानसिफ्राबो फैबाय आरो ओनसोलनि बै बुद्धिजीबि मानसिफ्रा माने बै माबाखौ दानानै NGO खौ दानानै बे NGO माखासे सेंग्राफोरखौ भलुन्टियार्स हिसाबै बे हाग्रायाव हाबनायखौ होबथानांगौ होनना फरेस्टजों लोगोसे डिउटियाव होबांग्रा जाबाय आरोखि ओमफ्राय दानिया मा गोबाङानो बयबो सिन्था खालामबाय सानदोंमोन बै समाव हाब बोरै जानो जों माखौ जानो हाग्रायाव हाबनो मोनाबालाय सोरबा सोरबा बहुद बेबायदि जादोंमोन आरो गोबां जायगायाव मा साफ्रासि NGO फोरखौबो सिखा लानानै होसोदोंमोन बेबायदिबो जादों खारन मानसिफ्रा सानबाय जे जोंनियाथ' बेनो खेथिया आं दंफां दानग्रा मानसि दंफां दानाबा बहा मोनजानो आङो मै गावनानै जाग्रा मानसि मै गावाबा बहा मोनजानो आं थुरि एंखोर दानग्रा मानसि थुरि एंखोर दाननो मोनाबा आंनि न'खरा बोरै सोलिनो बयबो बेबायदि गोबां आरोखि बेबायदि सिन्था खालामदों नाथाय जेब्लानाखि कमप्लिटलि बन्द जाबाय दा मा जोंनि बे जायगानि मानसिया हाग्रायावबो हाबला आरो रावबो ओंखामबो रानला किन्तु बै समाव जेला हाग्रायाव हाबदोंमोन थुरि एंखोर दंफां दानहैदोंमोन मै गावहैदोंमोन किन्तु ओंखाम रानोमोन थारमाने चेन्ज जाबाय खामानि मावनाया दा हमनानै ला मोनसे समावहाय आं आंनि जायगानि खोथाखौनो बुंबावनो नागिरदों नोंथांमोननि जायगायाव मा मिथिया फ्राय माने बहुदानो जौ फानोमोन न'खर न'खर बयबो माने फ्राय न'खर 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 जौ फानोमोन आरोखि ओमफ्राय बेबायदिनो मालाबा NDP फ्रा बुख्रुबलाङोमोन जौ फाननो मोना होननानै बादा होयोमोन मालाबा एबसुफ्रा बुख्रुबलाङोमोन जौ फाननो मोना होननानै बादा होयोमोन बे समाव बुंदोंमोन जों माखौ जानो जोंना आइजोफ्रा बुंदोंमोन माखौ जानो गथ' गथायखौ माजों फोरोंनो जोङो जौ संना फानाबा होनदोंमोन आरोखि नाथाय दाना सानफ्रामबो जौ बुख्रुबो संबानो बुख्रुबो मा जाबाय जौ फाननाया बन्द किन्तु बिसिना दा मा जाबाय जौनि बेपारनिख्रुइ इनकामा बांसिन जाबाय बै आइजोफ्रा मा खालामखो दानिया बे आइजोफ्रा गोबाङानो दिनै बाजाराव मैगं फानग्रा जाबाय गोबाङानो अमा फिबाय गोबाङानो दाउ फिबाय दाना बिसोरो जौ फानलिया दा मानसिनि सानस्रिया बेबायदि जायो आं मा होनदोंमोन बै समावहाय जोंनियाव बे दंफां दाननाय हाग्रा बारियाव हाबनानै दंफां दानग्रा मै गावग्राफ्रा ओंखाम रानोमोन किन्तु दिनै बिसोर मैबो गावला अमाबो गावला जेबो खालामलिया हाग्रायावबो थांलिया किन्तु बिसोर रावहाबो बिस्रा ओंखाम रानलिया तारमाने अल्टारनेटिभ बिनि सोलाय माबा मोनसे मावबाय सोरबा बेफार मावबाय सोरबा न'आव थानाय आबादखौनो मोजाङै मावबाय हाग्रायाव जेब्ला हाबदों बिसोर मा खालामदोंमोन 10 बिगा हाखौबो बिसोर बन्द होदोंमोन दाना हाग्रायाव हाबनो मोनला मा खालामना जानो होमबा आं आंनि हाखौनो खेथि खालामसै दिनै 10 बिगा हायाव खेथि मावबाय दिनै रावबो ओंखाम रानलिया बिसिना इनकामाबो बांबाय जोंनि जायगायाव दा रावबो ओंखाम रानग्रा मानसि गैलिया दा बेखायनो आङो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौबो बुंगोन बेवहायथ' दंफां दानग्रा मानसि गैया हादान एवग्रा रावबो गैया आरोखि एवग्राफ्रा फैखायाखै फैदोंबा एवग्राफ्रा फैखायाखै आरो बै जायगायाव थांनानै दाबा बबेनि फैलालै बे होसोनांगौलै होनना होसोजागोनसो आङो बिदि बुंहैनांगौबा नङा होमबा औवानि फैलालै बे होसोनांगौ सालाखौ दा बेबायदि आरोखि थांनो हागोन दा बेरायहैनो हागोन बिनिफ्राय बै सानस्रिफ्राबो सोलायलाङो आरोखि जेला नोङो जों हाग्रानि मानसि जों हाग्रानिनो मानसि होननाय सानस्रिखौ नों जेला गारगोन अब्ला जोंनि साननाय हनायाबो सोलायलांगोन थारमाने गोजौ थाखोनि जागोन नाथाय जोंनि सानस्रिया जुदि खालि बेयावनोबा आरो मा जागोन बेयावनोबा मा जागोन दा आंथ' मिथिगौ हादानाव थाहैनाय लोगो लोगो ओरैबायदि जोंहा खहा जायो नाम्बार 1 मा खहा जायो जोंनि सम्पति जोंनि इयुन जोलै जोंनि न'खरनि सम्पति गथ' गथाया खहा जायो दा बे हादानाव जायफोर दंहैयो आं बुंगोन बिसोरनि 80% गथ'फ्रा स्कुलाव थाङा स्कुल दंसै बे हादानाव गैया स्कुलावबो थाङा बिसोर दा बे फारसेथिंबो जोंहा धंस जालाङो आरोखि दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बुंगोन रायजो राजा बिथांमोनखौ दा हादान होननाय बाथ्राया माने जोंनि बर' जाथिनाव मा होननानै बुंनो नागिरो थैजों फैफानायलै होनलायना बुंनो नागिरो आरोखि नेभार मालाबाबो जोंनि थैजों फैफानाय बुस्थु नङा बियो दा जोंनि सानस्रिया मा जादों दा बे गोबां जायगायाव जोङो माने
हानि मियादि पाट्टा मोनबाय सनितपुरानो होन बाक्सायानो होन उदालगुरियानो होन जोंनि जायगायावबो गोबाङा हानि मियादि पाट्टा मोनदों दानि मोनसे समाव बेबायदि हाग्राफारिखौनो एवस्रांनानै थादोंमोन दिनै हाया मियादि पाट्टा जाबाय दानिया गोबाङानो मा जालायबाय गासिबो नंजोबा दै साफा सानै आरो गोबां आरोखि हाया मियादि पाट्टा जाबाय नालाय जाय हानि दामा 30-40 हाजारमोन दा बिनि दामा 12-15 लाख थाखा जाबाय आरोखि दाखालि मियादि पाट्टा जानायनिफ्राय दाना 12-15 लाख थाखा जानाय लोगो लोगो बिसोर मा जालायबाय 10 बिगा गोजों हा बेसेबां जागोनलै 12 लाख करै बिगासेयाव 1 कोटी 20 लाख थाखा हाखौ जाव फानगारनानै गोदान एवगारलायबाय 1 कोटी 20 लाख थाखा मोनबायना गोदान एवबाय दा आरो नङाबा मा खालामबाय आं नोंनो 1 लाख होगोन थाङा थांखि एवैफा आंनो नोङो 15 बिगा एवनानै हो नोंनो आङो 5 लाख होगोन बेबायदिबो जादों आरोखि दा ओंखायनो आङो बुंदों बियो एक्चुअलि जोंनि जाथिनि मोनसे हुदा आरोखि थैजों फैफानाय नङा दा बेखौ जोङो जेलानिखि गारनो हानाय नङा जि जायगायाव दाबो आं गासिबावबो होनाखै दै दा गोबां जायगायावथ' बियो गैला हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय हाग्रायाव हाबनांगौनि सिन्ताखौ गोबां जायगायाव सिन्ता खालामला आरोखि दा खिन्थु जि जायगायाव जोङो सिन्ता खालामबाय थागोन बे जायगायाव मा होनना बुंदों जों गुबुन बिथिंखैजाय जोंहा मा जाबाय थागोन खहा जालांबाय थागोन आं दहाय होननाय बायदि गुबुन बिथिंखै जोंहा खहा जालांबाय थागोन सामाजिक बिथिङावबो खहा जालांगोन फारसेथिं जोंनि गथ' गथाया नस्थ' जालांगोन गथ' गथायखौ जों मोजां गियान होनो हानाय नङा गथ' गथायखौ मोजाङै जों फोरोंनो हानाय नङा हादानाव थायोबा जोंनि अबस्थाया बेबायदि जायो आरो बे हादानाव थानानै मानो सानफ्रामबो हादानानै एवबाय थाखो खोथाया बे आरो कुइसना नङा होमबा हादान माने हाग्राखौ फोजोबस्रांनायनि खोथायावनो ओंखारलांदों आरोखि दा ओंखायनो आङो बेवहाय थानाय रायजो राजा बिथांमोनखौ फंसेल' खोथा बुंसिगोन जे हादान एवनायानो जोंनि समयसानि समाधान नङा जोंनि समयसानि समाधाना जाबाय गथ' गथायखौ मोजां गियान होनाय क्वालिटि इडुकेसन होनायासो दा बेवहाय थानाय जेसेबां हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसिफोर दं थेला बोनानै जाग्रा मानसिफोर दं दा बिसोरनि न'खरनि जारिमिनखौ बोरलायोबा जों नुगोन दै हमनानै ला बेवहाय सोरबा सासे थेला बोग्रा मानसि दङलायनो बिनि न'खरनि जारिमिनखौ बोरलायोबा जों नुगोन बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखायो दाने बिनि बिबौनि बिफायाबो थेला बोयोमोन बिनि बिफानि बिफायाबो थेला बोयोमोन बिनि बिफायाबो थेला बोयो दा गावबो थेला बोयो आरो गाबोन बिनि फिसायाबो थेला बोनो थांबाय दङ दा बेवहाय जोंनो मोनसे चेन्ज नांगोन बेवहाय जोंनो मोनसे सोलायनाय नांगोन दा सोलायनाय नांगौबा बै न'खराव जों मोनसे परिबर्तन लाबोनांगोन बे न'खराव जोङो बिनि परिबर्तनखौ लाबोनो गोनांबा मा खालामनांगोन जोङो बे न'खरनि सासे गथ'खौ जों टारगेट खालामनांगोन माबायदि बे गथ'खौ आङो मोजाङै सोलोंथाइ होनोसै मोजां गियान होनोसै मोजाङै लेखा फोरोंनोसै मास्टार खालामनोसै प्रफेसार खालामनोसै डक्टर खालामनोसै इन्जिनियार खालामनोसै होननाय खोथाखौ जोङो सिन्था खालामनो नांगोन खारन जोंनि फिसाफ्रा जानो हायो मिथिबायना जोंनि जेसेबांखिनि बेवहाय आं बुंबाय जेसेबां गथ'फोर दङ खोनासंदोंना रायजोफोर लिरजेनना हर आंखौ बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ फिसा दंना गैया नोंस्रा फिसा थानायखायनो बिमा बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ आरो बे बिमानि जेसेबां फिसाफोर दङ दै जेसेबां फिसाफोर दङ बिसोरो मा होनना बुंदों साफा मास्टार प्रफेसार डक्टर इन्जिनियार जानो हायो बिसिनाव बे टेलेन्टआ दं बे सक्तिया दं बे पावारा दं बिसोरनि गोरबो सिङाव दा बेखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगौ मिथिबायना होमबासो जोंनि न'खराव सोलायनाया फैगोन नङाबा बे जोङो थेला बोग्रायानो खामला मावग्रायानो हाजिरा मावना जाग्राया हाजिरा मावग्रायानो बेबायदि जाबाय थागोन आरोखि हादान एवनानै जाग्राया हादान एवग्रायानो बेबायदि जाबाय थागोन बे समयसानि समाधाना जाबाय जोंनि गथ' गथायनो जोङो गोग्गो सोलोंथाइ होनाय बेनिफ्राय जोंनि गथ' गथायखौ मास्टार प्रफेसार डक्टर इन्जिनियार खालामनाय बेसो जोंनि समयसानि समाधान मा जादों
होसोनोसो नागिरदों नामा नोंसोरलाय हादान एवनायखौ होननायखाय हा अह आंखौ बुंनो होनायखाय बुंदों आङो दा जियानो जा बेखिनियानो गोबां खोथाथ' मा बुंनो नङा होमबा दा बयबो जोङो बेखौ मिन्थिखागौ आं दहाय होननाय बायदि मिन्थिखानानै जोङो सादा जायो मिथिखानानै जोङो सिगारेट सोबो मिथिखानानै जौ लोङो हाग्राखौ एवस्रांबाय थाब्ला मा जागोन बेखौबो मिथिजोबगौ दे जायफोरा जा जादों बिसोर मिथिगौ आरोखि दिनै नोङो माबा मा होनना बुङो राजस्थान बायदियाव मिथिगौ ना राजस्थान बायदियाव दंफां फांसे मोनबानो बिसोरो बिराद माबा खालामो थारमाने रंजायो जोंनि जायगायावबो मा होनना बुंदोंमोन आङो 1992आव जेब्लानाखि जोंनि मानास हाग्राखौ खैफोद गोनां मानास हाग्राया जोबसिगोन होननानै फोसावबाय बेनिफ्राय 2011आव 2011 सनाव मा खालामबाय मानास हाग्रामाया माने इनडेन्जाराव गैलिया मानास हाग्रामाया थारमाने मोजां जाफिनबाय आरो बे मानास हाग्रामाखौ बे पजिशनाव लाबोफिनजोब्बाय बे मानास हाग्रामा ओनसोलनि खाथि खालायाव थानाय बर' रायजो राजाफोरानो होननानै 2011 सनाव जेब्ला माबाया फोसावफिनबाय अब्ला जोंनि जायगानि मानसिफ्रा खाम लायै लायै बयबो मोसादों रंजादों खाना जादों ओंखाम जादों खाना जादों माने 2011 सनाव दा बेबायदि आरोखि दा जियानो जा आङो आसा खालामदों नोंथांमोना जायफोर बेवहाय दङ नोंथांमोनाथ' हाग्रा एवस्रांग्रा नोंखौ आं दहायनो बुंनाया ना बेनिफ्राय बेवहायथ' बांसिन फैलाखौनो नायनो फैदों होननानैसो सानदों आङो फैला फैदोंनोहाय नायनि ओरैजाय दा फैलाखौ नुबाय आंबो माने बारा गोलाव लेक्सार लाखिया जेसे गोलाव लेक्सार लाखिया आंना फैसाया एसेबां बांबाय थायो 1 घन्टा लेक्सार लाखिबाथाय 1 लाख दहाय आफादगिरिया बुंबाय आदा बारा गोलाव लाखिनाङा ग्रोब 80,000 हरसिगोन होनबा 80,000 बा 40 मिनिट जागोन दा आंनिहा 40 मिनिट जाबाय दा ओंखायनो नै दसे उनावहाय जोंहा गेवलां मेल जासिगोन गेवलां मेल दङ दसे उनाव बे गेवलां मेलावहाय माखासे आलासिफोर लिंहरदों बे गेवलां मेलनि गेजेरजों नोंथांमोननो बे समाजनि बेलायावनो जोंनि रायजो जानायनि बेलायावनो गथ' गथायनि बेलायावनो गोबां खोथा बुंलांगोन मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ रैखाथि आरो जौगाखां होनांगौनि थाखाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो सांग्रांथि होबोबाय थादों आरो मोनसे खोथाखौबो गोसोआव लाखि नोंथांमोना जे दिनै जे जों बर' जाथिया नैबे थासारियाव सफैबाय नैबे महराव जे जों थाफैनो मोनबाय बिनि गुदियानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ खारन एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोंनि बर'फोरनि बबेबा न'खरनि बिजि खान्दाखौ लाना बिदा फंबायजों नांलाय खमलायनायसिम खामानि मावनानै हादोर बिजासिम खामानि मावनानै बर' जातिखौ दिनै बे थासारियाव दोनफैदों नङा होमबा अब्लाबो जोङो दासिमबो आबुङै जौगाखां जानो हायाखै एकदम डेभेलप जानो हायाखै जौगाखां जानायमोनब्ला दिनैनि दिनाव जोङो मै गावनायनि हादान एवनायनि खोथाखौ सिन्था खालामनाय नङामोन दा ओंखायनो जोङो सामाजिक बिथिङावबो जोंहा गोबां जौगानांगौ दं सोलोंथाइ बिथिङाव जोंनि रावनि बिथिङाव थुनलाइनि बिथिङाव हारिमु बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव गोबां जौगाबावनांगौ दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदि जे बर' जातिखौ मास्टार रेस हारि दानांगौ बर' जातिया मास्टार रेस गोग्गोम हारि जानांगौबा बे गासैबो बिथिङाव जौगानांगौ बे थांखिखौ लानानै ओंखायनो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोसोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों मा खालामबाय थायो गथ'फोरखौ लानानै एखनबा सोलोंथाइनि सोमोन्दै सावरायो बिगोमाफोरखौ लानानै गथ'फोरनि सायाव सावरायो एखनबा फुटबल गेलेनाय एखनबा बायदिसिना माने हारिमुवारि आयदा बेफोर मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै खामानि मावबोबाय थादों ओंखायनो आं खावलायनो नागिरदों दसे उनावहाय जि गेवलां मिटिं जागोन बेवहाय बे गेवलां मेलनि जोंहा मानगोनां आलासि बिथांमोननि खोथाखौबो नोंथांमोना खोनासं निश्चय जोङो मिटिं दावथिङाव खोथा खोनासङोबा माबा मोनसे बुजिनानै मोनो माबा मोनसेबाबो जोङो लाब जायो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बेखिनिखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय उननि समाव लोगो मोनबावगोननि आसायाव गोजोन्थों थेंक इउ